दिनै भकतपारा दख'रा दुलाराय फरायसा आफादनि जथुम्माजों खुंफुंनाय जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आं बाहागो लानानै माने गावखौनो गोजोनग्लायनाय मोनदों जे बेवहाय जथेस्थ' रायजो राजाफोरा माने बाहागो लादों आरो बे जथुम्माखौ खुंफुंनायाव रायजो राजाफोरा गावसोरनो नांथाबनानै जथुम्माखौ खुंनानै होदों। गावसोरनो माइरं थाइसे थाइनै माने मैगं थाइगं लोगोसे औवा बायदिसिना बा देहानि मोनसे श्रम मोनसे दान होनायनि गेजेरजों बे जथुम्माखौ खुंदों। दा बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मोनसे आफाद हिसाबै, फरायसा आफाद हिसाबै जिहेथु आथिखालाव माहारिनि थाखाय खामानि मावबाय थादों, बे बाथ्राखौ थारैनो दिनै रायजो राजाफोरा मिथिगौ आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे फरायसा आफाद बा माहारियारि आफाद हिसाबै रायजो राजाफोरा मोनलांबाय थानो लुबैदों। दा बे बाथ्राखौनो दिनै रायजो राजाफोरनि मोनसे सहाय आरो मददखौ नुनानै जोङो दिनै बे बाथ्राखौ फिनै आरोबाव जोङो मिथिनो हादों। दा बेखायनो जोङो दिनै नैबे गेवलां मेलनि गेजेरजों फैबाय थानाय समाव रायजो राजानि रांखान्थिया बोरै जौगानो हायो, रायजो राजानि गेजेराव सोलोंथाइया बोरै माने जौगासिननो हायो, जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौ जोङो बोरै माने जौगासारनो हायो, जोंनि गोरोबथा मावफुंनायनि थाखाय जोङो बोरै मावलांनो हायो, बे बाथ्राफोरखौ दिनै गेवलां मेलनि गेजेरजों गुवारै रायलायनाय जायो। नैबे भकतपारा ओनसोला गुबुन हारिफोरनि मोनसे सिङाव माने थानाय बियो मोनसे ओनसोल। दा बेयाव ओनसोलाव गुबुन हारिनि मानसिफोरजों बेवहाय मिलायलायनानै बा गुबुन हारिनि मानसिफोरजों बेवहाय मा होनदों बेवहाय माने थानो गोनां जायो। दा बेवहाय मालाबा मालाबा माने जोंनि रायजो राजाफोरा मोनसे मा होनदों बेवहाय गुबुननि मोनसे गिनो गोनां जायो बा गुबुननि मोनसे माने मिसआन्डारस्टेन्डिं जानायनि मोनसे चान्स थायो। दा नै बेखायनो नैबे जथुम्मानि गेजेरजों नैबे बाथ्राफोरखौ रायलायदों आरो बोथोरा आगुनि बायदि नंला। दिनै नोङो गुबुन हारिजों दिनै बर' हारियाबो ज' मिलायनानै थानो हानाय बा गुबुन हारियाबो बर' हारिनि गासै बाथ्राफोरखौ मिथिबाय। बे हिसाबै फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलाव मोनसे गोजोन आरो खौसेथि बियो फैथों। नैबे ओनसोलनि मानसिफोरा रायजो राजाफोरा मोजाङै मोजां माने दावगालांनो हाथों, बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेथु हारिनि बियो मोनसे आफाद हिसाबै जोंनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय, जोंनि हानि रैखाथिनि थाखाय, जोंनि जाथिनि रैखानि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो खामानि मावलांनायनि बाथ्राफोरखौ लानानै नैबे गेवलां मेलाव जोङो बिथङै आरो गुवारै जोङो सावरायनाय जायो। गोजोन्थों।